आंनि बे अनसुलि मेदाम चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे गोदान ब्लग लाबोनो सानदों, नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो दे। साननै सानथाम जाबाय आङो ब्लगखौनो होनो हायाखै, मानोना नेटनि प्रब्लेम जादों आरो टाइम मोनाखै, ओंखायनो आं होनो हायाखै। आरो दिनैबा जागोन जाया, मैया दाखालि खालामना दोननायानो दिनैहालागै आपल'ड जानो हाया, खालामहोनो हायाखै, मानि थाखाय नेटआनो गैथारा। लोगोफोर बो जोङो नैबे जायगायाव दैखौ लानानैनो एसे फेदेर थिखांदो, दैया बारानि सायाव बारा जादोंमोन। नै दा अखा हानायखाय, अखाया हागानायखाय एसे खमायगोन नामा बथय, दा आरो हाबावाथ' आरो जाफिनबावगोन। लोगोफोर जालायबावदोसो, अ गोसोम जाजोबना दं, बबाव हागानो दा हराव हाखाबावगोन। गथिखे जों बारायबावना गारो दैया ना नामा? अ बारायबावगोन, नै गुफुरल' जाथारदो र'। नै लोगोफोर ओइ बाखाया नुद' रायजोफोर, दैया ओइनो खोथिया माखा लोमसावजोबना दङो। ओइनो नेट होबाबो नाय सेवजोबनोसैसो, एसे मा जाना दङो, मब्ला रानगोन मब्ला गायनो मोनगोन। आरो लामायाथ' लामा नै जाबायसो जाना दं, बेयाव दै जमा जाबाथ' आरो गब्र'लांगोनसो खोमा। नै खालपारनि खर' खर' गेजेरावथ' आरो साइबाबो मोनहजाय सलायलां। नैयाव गब्र'दोंमोन खोमा, नैयाव गब्र'दोंमोन ना बाबुमोन? नैयाव इयाव ए गिनो गोनां, बेयाव गसंनोनो गिनो गोनां जाबाय। बेथो गिसि गारां बिदि सिमां रखम एख' गैया, गब्र'दोंमोनब्रा बैनो। बेयावथ' गसंगोनांहाय, ओइनो नैखिबो ऐनो नुवाखै, ऐनो नै बेथ' लांदांहाय, ऐनो नै गेजेर गेजेर गब्र'बावदोंमोन। ऐनो अन्थाइ बाला होनासो दोनबावदों नै, बायसेन्स सोरबा बेयो लाखिथ'ना थाबा गेरेन्थि गैयाबो, गारि मथरा नै रायजोफोर नै खालपारनि खर' खर' माबायदि लामा मा होनदों? मोजां होनाया जायासै नामा? जायाखैब्रा, इसोरनि माबानाया देसोनाया जायाखै, थारमाने गोजो होनाया थिग जायाखै। नै रायजोफोर दैया माबायदि खारदो, माबायदि खारदो गिसि गारां खर' गिदिङो। हनै माबायदि खारदो नै खालपारनि दैया, इमान गुवार लामायावबो दैया थांख'नो हाबावाखै। ओइनो रायजोफोर नायदो, दाखालिबो दिन्थिदोंमोन आङो, नाथाय दिनैहालाय दिन्थिनो हायाखै, बिदिनो दंखायो थाखाय दिनै गोदान लाबावदो जोङो मोनसे। जों थांसै रायजोफोर, जों बेयाव दसे भिडिअ लाबाय आरो बेबायदि दांदो। नोंथांमोना सम दंबा जोंजों लोगोसे दसे थाफाबानो जाबाय, नङा होमबा? रायजोफोर किबाके न' मोनफैलायबायहाय आङो, गारियानो लामायावनो नांथानानै सानै सेंग्रा गथ'आसो नारखांना हरबाय आंखौ, किबाके हाया हारसिं नारनो, लामायानो बेसेबा फिस्ला एकदम न' मोनां मोनाङाव गामिनि लामायावनो ओरैबायदि जायो, ओरैबायदि खस्थ'। जोंनि बे गामिया मा जाबावगोनथाय, एकदम आन्थ्रा फिस्लाथार, गोलैयासैदि मानसिया, इसोरासो मिथिगौ आरो मा खालामनो। सानै गथ'आखौ बोरैबा नुहुरनानै लिंहरनानैसो नारखांना हरबाय आंखौ, नारनानै दिखांना हरबाय आरो गारिखौ। बेबायदि जाना फैबाय आं दिनै, माने न'निफ्राय ओंखारलांनो बायो, बाहेरायाव थांबा बाहेरनिफ्राय न'आव हाबफैनो बायो, ओरैबायसा ओरैबायदि अबस्थानि लामा जोंनि बे गामिया, बिराद खैफोदाव गोलैना दं लामानि थाखाय मानसिफोरा, रायजोफोरा जोंनि गामिनिया, लोगोफोर रायजोफोर। गैयानो गैया नङा, आलासि जाना दंहैयो। मा ओंख्रि संखोबा? खाला दालि आलु ओंख्रि संना दोनबायनो फिसालाया, खाला दालि आलु। खोमसि जाजोबदो न'आनो, अखा हालायनोसै खोमा, एकदम खोमसि जाजोबना दं। आं थाइजौ थाइसे जाग्रोनि र', नै थाइजौखौ जाग्रोनि आङो, नै बे थाइजौखौ जाग्रोनि आं, थाइसे थाइजौ, नै थाइजौखौ जाग्रोनि, जानानैसो ओंखाम जागोन आं, ओंखामखौथ' खुहाबखायानो, गथिखे थाइजौ जाग्रोनोसै आङो। नै बेबो थाइनै, बेबो थाइनै। ओंखाम जाग्रोनायनि सिगांनो थाइजौखौ जाग्रोगोन आङो। जानानैसो ओंखाम जागोन आङो। ओंखामखौ जानो हाखाया नालाय थाइजौखौनो जाना उदै बुंना थानोसै आरो। रानथाबना फैदो दिनैबो स्कुलाव एख' मोनजायाखै। बेथो मा जागोन, रान्दिनि गैयाबानो जेबो मोनजाया। रान्दिनिया गैयाबानो गानस्लायनानै थाइजौखौ जानोसै आं। बेनिफ्राय एसे ओंखाम जागोन आं। रानथाबना फैबाय, खर' गिदिंबोलायलाङो ओंखाम उखैनानै। दखानफोरावबो लेथ्रा साहाफोरखौ लोंनो बाखाङो आं, ओंखायनो न'आवनो डाइरेक्ट फैबाय आरो। बोराया बबाव दंबा? उन्दुनासो दं। नारना नारना सिङासो बायख्रेबथारसिगोनसै आंनिया। सानफ्रोमबो नारनाय जायो हाब्रु फिस्ला फिस्लायाव, सलायनो हायै हायैयाव। मा जाबावगोन, ओरैनो बेमारिखा। हा हा हा। थाङाबाबो जाया, लामायानो मोनथामखैबो बया। मोनथाम लामा दं फिसा फिसा, मोनथामखैबो बया। खालामना होसिगोन आं। जायखिजाया फारसेसो मोजांबाबो जागौमोन। मोनथामखैबो बया, दोंथामखैबो मेन रास्ता मोनहैनायालागै ओरैबायसा लामा। बेमारासो बारा जालायलांसिगोन आंहा, सिङासो बायख्रेबखानायासो बायथारसिगोन मालाबा। बेथै रायजोफोर, दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जानोसै। नोंथांमोना आंनि बे ब्लगखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होदो अन्नानै। दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर।